কারো 1 বিঘা ভূমিও জবৰদস্তি নলা হ'ব তাত ভূমিৰ কাৰণ আমাৰ ভূমিয়ে নাছিলে আমি ভূমি দিবলৈহে গৈ আছো গতিকে যেটো কাম আপুনিও বিচাৰে এই কামটো আপুনি ইমান লাউডলি কোৱাৰ কোনো দৰকাৰ নাই আয়াও আङो बे आंनि अननाय मोजां मोननाय जासि हरबाय सार मोनो बिराद मोजां मोनदों बुंस'नो हाया आरो ओरैबायदि मोजां मोनबाय जाहाथे जोंहाबो थांनानै थानांगौ मा नङाबाथ' मानसिया थांनानै थानो हायाना खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर आं दिनैहाय नैबे भिडिअखौ नुनानै ओरैबायदि आसरित मोनदों बेफोर खामानिखौहाय सिगांनि बारग' शिब हाग्रामा महिलारि सारा मानो मावाखै आं बेखौहाय सानदों रायजोफोर दिनैसो बेस्राफोर बोराय बुरै बैसो जानानैहाय 50,000 रांनि अनसुंथाइ मोनबाय लोगोसे इन्दि सि दा बे खामानिखौहाय मानो बै समावहाय 17 बोसोरख्लाय रायजो सालायनाय समावहाय बिपिएफनि शिब हाग्रामा महिलारि सारा मानो मावाखै बेस्राफोर माखासेफ्राथ' रुंसारि जानानै थांबाय बे बुहुमखौ नागारलांबाय नाथाय जों जाखिनि नुदों साफ्रोमबो आबौ आबै जाजोब्बाय बुरै बोराय बैसो दा हाग्रामा महिलारि सारनि साननाया मानो शिब जानाय हाग्रामा महिलारि सारा बर' हारिनि कालचारखौ नेवसिनोसो शिब जानाय ना बर' हारिनि थामोनथायखौहाय खोमानानै लानो थाखायसो शिब जानायमोन ना बर' हारिखौहाय अशान्ति थासारियावहाय दोननो थाखायसो शिब जानायमोन दिनैनि समावहाय नायोब्ला माखासे कुइसन ओंखारो रायजोफोर मिथिबायना जों बर' हारिया एसेबां गोबाव बोसोर 36 बोसोरसिमहालागै आखायाव अस्त्र लानानै हानि थाखाय दावहा नांदों नाथाय हाग्रामा महिलारि बायदि सासे शिबआ बै समावहाय 2003 मायथाइयावहाय सासे शिब जानानै एकर्ड खालामखांनायनि उनावबो हानि जेंनाखौ सुस्रांनानै होयिया जोबोद दुखुनांथाव दिनै नोंथांमोना ओरैहाय सावगारियाव नायगासिनो दङ बे सावगारियावहाय पर्बतजरा हालामनि मानसिफ्रा हा गैजायै सुबुंफोर जोङो बेयावहाय क्लियारलि मिथिनो मोनदों 1245 न'खरनोहाय इउपिपिएल सीएम प्रमद बर' सारा हानि पाट्टा होबाय आरो फैबाय थानाय समावहाय आरोबाव होबावगोन होननानैहाय खोथा होबावखाबाय दिनै जोङो बुंनो थाङोब्ला इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारा गावगा जेरैबायदि खोथा होगासिनो दङ बेबायदिनो खामानिखौबो मावगासिनो दङ नाथाय अहंकार गोसो लानानै गोसोखौ गावखौल' दुग्गा साननानै सानग्रा माखासे मानसिफ्रा बुजिनो रोङाखै आंखौ सोरबा सोरबा बुंदों बिजेपि पार्टीखौहाय इउपिपिएलआनो देरहाहोदों होननानै बेबायदि माब्लाबो दासान नोंथांनि थाखायनो हयथ' इउपिपिएल पार्टीया खम भट मोनदोंबो जानो हागौ अपोजिशन पार्टी बिपिएफ पार्टी थानायनि थाखायनो माखासेया बिजेपियावहाय सापर्ट खालामबाय माखासेया कंग्रेसआवहाय सापर्ट खालामबाय माखासेया जिएसपि फोरावहाय सापर्ट खालामबाय बे खारनावनो इउपिपिएल पार्टीया भटबो खम मोनदों नाथाय बेखौ नोंथाङाथ' साननो रोङाखै आं माब्लाबाबो बुंबोआखै नेशनेल पार्टीनो भट हो होननानैहाय मानोना नेशनेल पार्टीया गावसोरहानो भटार्सफोर दंखायो बिसोरहा भटार्सफ्रानो बायब्रुसखा जोंनि भटनिफ्राय मोननालाबो सोलियो बिसोरनोहाय बर' हारिनि भट मोननालाबो सोलियो नाथाय जोंनि बर'आसो जाम्बा जाम्था जानानै थादों जोंनि बर' हारियासो भटनि भेलुखौहाय साननो रोङाखै रागा जोंदों सोरजोंबा हाबदों रागा जोंदों सोरनोबा होदों बेफोरबायदि खालामदों बिपिएफ पार्टीखौबो जों चान्स होखाबाय खाबु होआ नङा होबोखाबाय 17 बोसोर मानो हानि जेंना सुस्रांनानै होआखै बिपिएफ पार्टीया मानो शिब जाया हारिखौहाय नेवसिनो शिब जाया ना हारिखौ दैदेनलांनो शिब जाया नोंहा जुदि हायानो गैयाब्ला बेयाव बिल्डिं फसंनानै मा खामानि होनो नोंनि हाया नामजारियानो जायाखैब्ला लामाल' दालांल' बानायनानै मा खामानि होनो गाबोननि समाव दावहा नाङोब्ला
बे लामायाबो जोबगोन दालाङाबो जोबगोन नोंनि बिल्डिंआबो बायगोन अब्ला बेसेखिनि बाथ्राखौ जायफ्रा साननो गोरों बैसोर बायदि सुबुङा इउपिपिएल पार्टीखौ भट होदों नाथाय जायफोरनि गोसोआ दिनै दं गाबोन गैया होननानै सानग्रा फिउचार जेनेरेशननि थाखाय साननो रोङि सुबुंफ्रा दिनै इउपिपिएल पार्टीखौ एंगारनानै बिजेपि पार्टी सोरबा बिपिएफ पार्टीखौहाय सापर्ट खालामदों बिजेपि पार्टीया सेन्ट्रेलनि पार्टी जोंनि भट होनांगौआ जों एरियानि दैदेनगिरिनोनो भट होनांगौ बिटिसि इलेक्शनाव भट होनांगौआ इउपिपिएल पार्टीनोनो होनांगौ नोंथांमोना दासान बिथाङा इउपिपिएल पार्टीखौल' मात्र मोजां मोनो होननानै मोनफ्रोमबो खामानिखौ नोजोर होनानै नायनानैसो आङो इउपिपिएलखौ सापर्ट खालामो हाग्रामा महिलारि सारा गारबोनाय 17 बोसोरावहाय खावमा खावसे जुदि बर' हारिनि हानि जेंनाखौ सुस्रांनानै होयोमोनब्ला आङो गनायगौमोन जोङो दावहाखौ नांदों हानि थाखायसो हा मोननो थाखायसो सिरु सिथाय हायाव थांनानै थानो थाखायसो जों दावहा नांदों नाथाय बेखौहाय हाग्रामा महिलारि सारा जुदि बुजिनो रोङाब्ला लिडार फसंनानै मा लाब जागोन सानदोंमोन जानो हागौ बिथाङा अराय सम लिडार जानानै बिटिसिनि हाखौ दखल खालामनानै आं हारसिंनो बिजनेस गेलेलांगोन नाथाय सिलिंबाय बिथांनि मावनाया बावद्रायबाय हाग्रामा महिलारि सार बायदिखौ लिडार बानायनानै बर' हारिनि गेजेराव गायसननानै दोनोब्ला फैबाय थानाय 200 बोसोरसिमहालागैबो जोंनि बर' हारिया रावजोंबो सिनायजानायबो नङामोन आरो डेभेलपबो जानाय नङामोन एकमात्र क'क्राझारल' डेभेलप जागौमोन मिथिबाय दा क'क्राझार टाउनाल' थलं थफं डेभेलप जानानै थागौमोन बबेबा चिरां बबेबा बाक्सा बबेबा अदालगुरि बबेबा गसाइगाव माब्लाबाबो बेफोरो मुंख'जानायबो नङामोन डेभेलपबो जानाय नङामोन दिनै मोनसेनि उनाव मोनसे जेब्लानाखि हानि जेंनाया सुस्रांजोबजागोन ना बिनि उनावहाय डेभेलपमेन्टनि बाथ्रा फैगोन आरो बिनि उनावहाय जेब्ला डेभेलपमेन्टआ जोंनि बर'नि गेजेरावहाय नुजासारगोन अब्ला सेपारेट स्टेटनिबो बाथ्रा फैगोन बेफोरखौहाय साननानै ला बर' रायजो राजा नोंथांमोन दिनैनि समावहाय जाम्बा जाम्बि रावजोंबो दा थगायजा सासे मानसिया आंखौ बुंदों होबाव बिजेपि पार्टीयावहाय भट नाथाय बिथाङा मा बुजिदोंथाय आं मिथिया आंथ' बिजेपि पार्टीनो माब्लाबाबो भट होनो थिनाखै कंग्रेसनोबोथ' भट होनो थिनाखै आङो माब्लाबाबो आङो गावबागावनि पार्टीनोसो भट होनो थिनदों बिपिएफखौ जोङो नायबोखाबाय थोजासे अहाखाबाय बेनिखायनो गोदान पार्टी इउपिपिएल दङ बेखौ जों सापर्ट खालाम सोरबा अनजालि दैमारियाबो दिनैनि समावहाय बर' हारिखौहाय उन्नति खालामनो थाखाय बर' हारिनि खामानि मावनो थाखाय ओंखाराखै पार्सनेलि पकेटनि थाखायसो अनजालि दैमारि बायदियाबो ओंखारदों बेनिखायनो आं सिदा खोथा बुंदों जायफ्रा एपिबि पार्टीयावहाय थांदों बिथांमोननि साननाया ओरैबायदि नेहा बिसोरो साननोनो रोङा एपिबि पार्टीनि आफादगिरिया ना एनडिएफबिखौ बख'नायावनो मदद खालामदों ना एक्स एनडिएफबिफोरनि अनसुंथाइनि खामानि मावनायावनो मदद खालामदों मात्र होसोदों सिदा माब्रै आं लिडार जानो हागोन माब्रै आं BMW गाखोनो हागोन माब्रै आङो लेन्ड रभार गाखोनो हागोन मार्सिडिस गाखोनो हागोन बेखौसो सिमां नुगासिनो दङ एपिबि पार्टीनि आफादगिरि अनजालि दैमारि मेदामा मिथिबाय दा रायजोफोर नायलांबाय था नोंसोर फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव इउपिपिएल पार्टीखौहाय मोजाङै सापर्ट खालाम रायजो राजाफ्रा बर' हारिया गावस्रा गावस्रि जानायनि थाखायनो बिजेपि पार्टीनि एमपि दिलीप शइकियाया दिनैहाय मेजेम बख्रा जादों बिथांखौ अननानै इउपिपिएलनि माखासे मानसिफ्रा मदद खालामनानै
बर' हारिया उदालगुरिनिफ्राय बेखौ देरहाहोदोंमोन। नाथाय दिनैनि समाव MP दिलीप शइकियाखौहाय जोङो गाख्लायफिननायनि सम जादों। उदालगुरि जिल्लानि मानसिफ्रा बिश्वजित दैमारी सारनि थाखाय BJP पार्टीखौ सापर्ट खालामो। दा बिथांमोननि थाखायनो BJP पार्टीया उदालगुरि जिल्लायावहाय मेजरिटियाबो बांसिन। मिथिबाय दा रायजोफोर? आङो नंखाय बुंदों नामा? बेयावहाय BPF पार्टीखौ गाज्रि मोननानै BJP पार्टीयाव हाबग्रा बांसिन दङ। BPF खौ गाज्रि मोनदों, BJP आव हाबहैदों। BPF खौ गाज्रि मोनदों, सोरबा कंग्रेसआव थांदों। BPF खौ गाज्रि मोनदों, सोरबा APP आव थांदों। नाथाय APP आबो BPF आनोखा। अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन। गोबांथार जुदि गोरोन्थि जाबायब्ला नोंथांमोननि थाखाय आंखौ निमाहा हो आरो गोरोन्थिखौ सुद्रायनानै लाब्लानो जाबाय, गाज्रि कमेन्ट बांद्राय दाहो। गोजोन्थों। जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय, हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।